पुलेनो लामसोगो जतो नायतंगनि आंनि भिडिअ नो बायबसं फायदे इंके जों तिनि रिजनिंग नि मोस्ट इम्पोर्टेंट टपिक रोंनो जों तिनि डिस्कस खालायबानो बायबसं अबो एवरी इयर नो एसएससीजीडी फाइ तंगो ओ टपिक स्पेशली रिजनिंग नि फायदे इंके जों तिनि कायसे टपिक सिरं लायावनो एबा केबा नायलेबानो रिजनिंग नि बो टपिक मोस्ट इम्पोर्टेंट एंड नर जतन सायमानो बायबसं रिजनिंग तो टू टाइप तंगो verbal reasoning and non-verbal reasoning. Ingke जों पुला verbal reasoning no जों discuss खाली नायलेवानो बो topic important and आंगर नर नुगि माखना 10टा topic रिका 10टा topic नि बिसिंगो नर पुला अबनो सिरंना हारग्रादि अबन यागोलो जों याकसु आं नंनो बो topic दं अबनंनो आं discuss खानाय गांगरम नंनो मार्क बो distribute खारिका बो topic बो जों मार्क नि फायमान फायदेंके आं नंनो ताब किसे सायरिबानो बो topic नर पुला सिरंना हारनाय बेबसो नर पुला नुगि माखना एक नंबर दंगो कोडिंग डिकोडिंग और एक থেকে দুইটা क्वेश्चन नर नुगि माननाय एनालॉजी टेस्ट तंगनाय एक থেকে দুইটা सिमिलर सेट तंगनाय एक থেকে দুইটা नर नुगि माननाय मैक्सिमाम एंड 4 नंबर तंगो वेन डायग्राम एंड 5 नंबर तंगो सिलोजिज्म एंड 6 नंबर तंगो सीरीज तम सिरनाय का बेबसो नंबर सीरीज अल्फाबेट सीरीज एंड रिपीटेड सीरीज नर सिरंना हादि सीरीज एंड 6 नंबर तंगो बेबसो सिटिंग अरेंजमेंट और नर 2 থেকে 3টা नुगि माननाय डाइस तंगो डाइस नर 1 থেকে 2টা नुगि माननाय एंड ब्लड रिलेशन नर जस्कपन 1 থেকে 2টা नुगि माननाय बेबसो एंड 9 नंबर तंगो मैथमेटिकल ऑपरेशन ऑफ नर 1 থেকে 2টা क्वेश्चन नाय माननाय एबा कबो नुगि माननाय एंड 10 नंबर तंगो तमा डिक्शनरी ऑर्डर नर 1 থেকে 2টা नुगि माननाय बेबसो केबनि केबो जे एग्जाम पुरो केबनि रो बा 2टा फाइ केबनि रो बा 1टा फाइ म हकन नर नुगि माननाय ता बेबसो इंके आं नंनो पुलान सारेका 10टा टपिक मोस्ट इम्पोर्टेंट टपिक रिजनिंग नि नर पुला अबनो सिरंना हारग्रादि फायदे इंके जों तैसा नायलेयावनो अबनो याकसु नर बो सिरंना हारनाय अबरकनो कारि बो बेबसं नरक अबनो किसा याकसु हाके सिरंना हारदि अबरंका क्लासिफिकेशन ऑर्डर सीक्वेंस लॉजिकल सीक्वेंस ऑफ वर्ड रैंकिंग टेस्ट फाइंड द मिसिंग नंबर अल्फाबेट टेस्ट कंडीशनल नंबर लेटर ताई साइन दंनो ताई क्लॉक कैलेंडर एज एरिथमेटिकल रिजनिंग रखनो नर किसा नायना हारदि एबा कबा सिरंनि तोंदि बेबसं फाइटिंग के बेबसं जों नेक्स्ट नॉन वर्बल रिजनिंग को तामो बो टपिक सिकां परिनाय नरक अबनो आं सायखना रवनो पुलानो जे स्टार रजाक 5 स्टार रजाक ओ टपिक नरक अबनो सिकां परिना हारग्रादि अबरं का बेबसं मिरर इमेज एबा कबा वाटर इमेज फिगर सीरीज हिडन फिगर पेपर फोल्डिंग एंड कटिंग एंड फिगर कंप्लीशन नै तंगो बेबसं ओ 5टा टपिक नरक सिकां पुला काहाम के सिरंगिना हारग्रादि और नि बिसिगो 3 থেকে 4টা नरक नि पेपारो मानाय बेबसं एन अबनि यागोलो नरक सिरंगिना हादि फिगर एनालॉजी फिगर क्लासिफिकेशन फिगर काउंटिंग मिसलेनियस नै कायसे तंगो लास्ट टपिक नर नुगि माखना अबरंनो नरक याकसु हाके सिरंगिना हादि किसे नॉलेज नादिता पियाबा ओजे 5टा टपिक स्टार रजाक अबनो नरक सिंपल काहाम के सिरंगना हादि बेबसं और नि बिसिगोनो बिसि फायु बेबसं so that आं ओ भिडिअ जों डिस्कस खाके रिजनिंग नि एसएसजीडी बो टपिक फाइकु अबनो जों डिस्कस खाके ओ भिडिअ हंके जों नेक्स्ट भिडिअ जों नालायनाय पार्ट के जों नालायनाय नेक्स्ट भिडिअ आं बो टपिक ताबुक लाइग्रामदि मैथ बो टपिक फाइकु अबनो जों डिस्कस खालायनाय नेक्स्ट खाने जों ग्रामार बो टपिक फाइकु अबतेरनो जों तब काहाम के नायलायबानो ओ चैनल नि बिसिंतै नरक गोरोंनि दंनि बेबसं पाटें जरा एंड नोंनि एनी डाउट दं हांके नोंनि क्वेश्चन दं हांके कमेंट खायमनो बेबसं नरकानो फायदेके जोङो भिडिअ जोंगासं दंलासिनाय नरक आं जे टपिक सामानि रिजनिंग नि अबनो पुला सेकंड काहाम के नरक रिसर्च खायगिरादि एबा कबा एनालाइसिस खाय नरक काहाम के परिगादि बेबसं आफ्टर दैट नरक ताई जे ओ जे याक चुरक न तंगमाने अबनो किसे नायथानि बेबसं हामबाय जतन।